खुगा ब्लां ब्लां सिदों नायलाय हं माबायदि सिखादों आरो एकदमबारे गिलु बालुनो एकदमबारे नै नायलाय माबायदि खुगा सिखादों आयु ब्लां ब्लांनो ओमफ्राय नैबे मासेया सियाखै दे नै मासेया मालाय खुगायाव अरजोबना दङ आरो ओरै अरजोबना दङ ओमफ्राय नै बेहा आरो ओरै ब्लां ब्लां मोनबा जागोन आं नोंखौ। हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बरायहरनाय थाहरलायबाय आरोना। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ लोगोफोर जोंहा ना सारगासिनो आरोना। मा होनो फुंनि खोमसि बाजारनि 4टा बाजारनिफ्रायनो लगायदों आरोना। ओरैबायदि दाबो रानाखै। ओमफ्राय नोंथांमोननो देखायसै आरोना दिनैनि जोंहानि फुख्रि सारनाय नाखौ। ओमफ्राय दैयाबोथ' मा होनो हगार हरनोथ' लामाखौ मोनदिया। ओमफ्राय बबेयाव हगार हरगोन नोंथांमोननो आं देखायनोसै आरोना। जोंहानि मा ना मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। नायलांबाय थाबासो मिथिगोन नालाय। देखायनोसै आं थुदो। नै बेयाव सारगासिनो लोगोफोरनो दैयानो एकदमबारे दाबो राना ओरैबायदि गोथौ आरो नै बिराद आवाजलै लोगोफोर, अयथासार आवाज। ओमफ्राय नै सासेया ना सारगासिनो आरोना। जोंहा फ्राय जाग्रोनोसै होननानै ना खावै फैदो। ओइ नै दैया दंबयो नै बुरजायैनो, बिराद गोथौ आरोना। नैबे खनाजों एकदम माने थियानो ओइ नै इसिबांसिम रानबाय आरोना। नै इयालागि दंमोन नैबे हायालागि। ओमफ्राय दा थाङै नै इसिबां मोनहैबाय आरो। ओमफ्राय नै मोनदोंना मोनाखैथाय हांसोआबो नै एरलुलागासिनो आरो। ओमफ्राय एकदम बै खनाजों जाखाथारा, बिराद गोथौ। ओमफ्राय दा खैथा बाजियाव रानो नायनोसै आरोना लोगोफोर, मालानि समाव रानो। ओमफ्राय नै दैखौ बबेजों हगार हरदो ओइजा देखायनो र' आङो नोंथांमोननो बबेखिजा हगार हरदो। नै बे ना फिसा दहाय फार्स्टआव सारनायावनो नै खावै ना मानै लुदुम मोनखाबाय आरो। बेखौ जोंहा दा फ्राय जानोसै आरोना। फुंनि फ्राय जानोसै। ओमफ्राय नै दै लामाया बबेजों हगार हरदों, देन्जार बिराद आवाजलै लोगोफोर। ओरै मटर गाबनाय, ओरै मेचिन गाबनाय, बिराद आवाज आरो। बिराद खस्थ'आवसो हगारना दोनहरदो। नै फुरा भर्टिक जाबाय नै दैया। फख्रियाव बुंजोबखागोन आरो बेखिनिया दैया फैजोबबा। फिसाजो ना हमग्रायालै बोरै जाबावनाय सना, नाखौ हमनो हागोन हाला हो? उदै सारनासो थाबाय मानसियानो, ना हमनो गोनां मानसियानो थैबायलै। एसे सागादोंना सागाया हो? मा खर'ल' थिबु हो? मानसियालाय नै ना हमग्रायानो बिदि जायो नामा? खानाय सानाय खाना होबाय आङो, उदैसो साना थाबाय। गावहा जि गोरा खामानि मावो, खदाल जावो गोदावसो। ओंखामा जानोसै नै, ना हमनो थाखाय थाब ओंखाम जानोसै। ओमफ्राय आंना ओंख्रि एसे हांगार हाबबाय आरो। मा होनो एकदमबारे खोबालासिनो दोनबाय आङो गोदौखावनायखाय। ओमफ्राय नै मालाय नाखौ खावै गैला बे मानै। ओमफ्राय बै मासेल'सै। दे फैनांगोनथ'। ओमफ्राय नै इहा खर'जों माजों ओमफ्राय नै आंनि गोरलै लानानै थांजोब्बाय। गावनो बे एखेखादोंमोन आरो आंना। होमबाबो थोआ आरो इयो। होमबा हराखौ आंनो गिदिरखौ, माथो गिदिरखौ जाजोब्बाय नोंलाय? ओइ मालायनिखौ बिदि खावबाय थानालाय हो, गावनाबो थोआ मालायनियाबो थोआ। ओमफ्राय नै लोगोफोर आंना नाया खुगा ब्लां ब्लां सिदों नायलाय हं माबायदि सिखादों आरो एकदमबारे गिलु बालुनो एकदमबारे नै नायलाय माबायदि खुगा सिखादों आयु ब्लां ब्लांनो। ओमफ्राय नैबे मासेया सियाखै दे नै मासेया मालाय खुगायाव अरजोबना दङ आरो ओरै अरजोबना दङ। ओमफ्राय नै बेहा आरो ओरै ब्लां ब्लां मोनबा जागोन आं नोंखौ जालायथारदों नै। नायलाय आंनि नाया बेसेबा खुगा ब्लां ब्लां सिखादों नायनोबा नै आयु हंनो नै माबायदि ब्लां ब्लां सिखादों। एकदमबारे दासो जानानै दासो नुदों आरो आंहा। दाबो रानला आरोना लोगोफोर दैया, एकदमबारे 4 घन्टा फुरा जाबाय। दैया नै गेजेराव थिया जालांदों। खिनिया मस्थ' गोथौयैनो दंबोयो आरोना। गोथौआनो जाबावगोन इयो। 4टा बाजारनिफ्राय लगायनाय। ओमफ्राय नै हांसोआबो जागासिनो खोमा, मोनजागासिनो खोमा। ओइ सायालागि दं दैया। ओमफ्राय बिफा फिसा नै नेगासिनो आरो दा इसोरो। ओइ नै दाउआसो मालाय एक्लायना जागासिनो। ओइ मेथेखा बारियाव ओइयाव मेथेखाखौ आङो ना थिखोहैबाय, गैया नाबो मोना जेबो मोना। इयाव मोनगोन खोमालाय दा मेथेखा थिखोहैबा हाबना दं खोमा। आं र' थिखोहैनाय नायनि।
ओरैनानै पुरा बासिदो एक्सट्रा ओमफ्राय नै खावै ना गोजा खावै नाखौनो बिराद मोनखादों आरोना बिराद हमनो मोनखादों आङो जि मोजां मोनखादों खावै ना हमनो मोननानै जि जाबखो थायोना खावै नाया एकदमबारे दिनैसो नुफेरदों आरो ओमफ्राय नै इयाव ना सलफोर गैयाव एक्सट्रा दोनदो आरोना फारसेखिजा ओमफ्राय नै फिथिख्रि नाखौ बासिगासिनो आरोना बिदिनो हाग्रा बंग्रा थायो नालाय ओमफ्राय बेफोरखौ बासिगासिनो नै बासिग्राफोरा ओमफ्राय दा एक्सट्रा जाबाय आरोना रानसिगोन फाइनालि गासिबो ज'नो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय नै बे खान्थायाव आरो मागुर ना दं आरोना मागुर नायाबो बिराद मोजाङानो माने मोजां नायानो दं आरोना फिसा नायानो गैया इदिनो सल नाफोरा माने ना फिसाखौ जाजोबदों खोमा फिथिख्रि नाफोराबो नै गिदिरसो आरोना फिसा गैया इखिनिल' आरो राननानै नै नाया जोंहाना इसिबां थाबाय आरोना लोगोफोर फिथिख्रि नायाथ' मासेबो थाखायाखिसै आरो एकदमबारे फिथिख्रि नाया बारा गैखायामोन आधा केजि जागौमोन नामा ओमफ्राय बिदिनो मानसि सासे फैनायजों मानायजों जाना लोंना गैखाया आरो इल' थाबायनो एकदमबारे इखिनिल'सै आरोना जोंहाना मालायफोरनासो बुरजासिन थाबावबाय खोमा जोंहाना माने मालिकआ रानगासिनोखायावनो लोगोफोर गैया जाखायो आरो ओमफ्राय नै इयाव थैखाबाय आरो इखौ दा जाखानोसै आरो जोङो ना एवना दोनसै आङो नै एसेल'सै आरो बारा गैला